दिनैनि थारगिया मा थाङो गोगोम जागौमोन आं इखौ नुनाय मोनबालाय आरनायफोरा बुस्थुफोरनि ओइ फाग्लि मा जाखो आइ फाग्लि ओइ लोगो गाबोन नोंसोरखौ लोगो हमनो थांनांगोनहाय आइ आं थाङाहाय लोगो ओइ लोगो आंजों थांफानांगोनहाय दे लोगो आं नायनोसै ओइ थौ लोगो थांसै बिदिब्ला रुको आयौ सिथ्ला आनि मावजि बुन्दा बारखोलाबायखो बेलाय औहाय लोगो आं मावजि बुन्दा नङा आं नैबेसो बोरो नै माथो बेरायग्रासो जोबायलै